खनसे नङा खेबथाम जाबाय गावनि आंगो फिसाय आरो सानै 6 आरो 8 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ गारना खारनाया। क'क्राझार जिल्ला उल्टापानि आउटपस्टनि सिङाव थानाय गोरिबिल गामिनि सन्जीब औवारिनि आंगो बिसि रहिता औवारिया गावनि फिसाय आरो सानै 6 आरो 8 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ गावनि आंगो गामिनिफ्राय जेबो जाहोन गैयालासे खारखुमानानै दङ। बेनिखायनो रायजो राजाफोरा बहाबाफोर नुसनबायोब्ला नैबे सावगारियाव नुनाय आइजोखौ अन्नानै 9707715091 एबा 9394253106 जानबुं अनजिमायाव नख'रनि सोद्रोमाफोरनो खिन्थाहरनो थाखाय नख'रनि सोद्रोमाफोरा खावलायदों। खनसे नङा खेबथाम जाबाय गावनि आंगो फिसाय आरो सानै 6 आरो 8 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ गारना खारनाया। क'क्राझार जिल्ला उल्टापानि आउटपस्टनि सिङाव थानाय गोरिबिल गामिनि सन्जीब औवारिनि आंगो बिसि रहिता औवारिया गावनि फिसाय आरो सानै 6 आरो 8 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ गावनि आंगो गामिनिफ्राय जेबो जाहोन गैयालासे खारखुमानानै दङ। बेनिखायनो रायजो राजाफोरा बहाबाफोर नुसनबायोब्ला नैबे सावगारियाव नुनाय आइजोखौ अन्नानै 9707715091 एबा 9394253106 जानबुं अनजिमायाव नख'रनि सोद्रोमाफोरनो खिन्थाहरनो थाखाय नख'रनि सोद्रोमाफोरा खावलायदों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।